बिथाङा प्रमद बर' बिथां दैदेननाय सासे चिफ थानायखाय बिथाङा बिनि खाथियाव थांनानै बिथाङा दिनैसिम गावखौ गाहाय जागोन होननानै साननानै बिथाङा बेबायदि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होआखै नामा? ओंखायनो आं बुंनो लुगैदों देबरगावनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं बिथांखौ बुंनो लुगैदों जे बिथाङा जुदि MCLA पदआव जुदि थानो बादोंब्ला बिथाङा थाबैनो जोंनि स्पिकारनि आखायाव बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ आरो गभर्नरनो बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ। रायजोआ गोबां दुखु मोननानै दङ जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बयबो रिपर्टार बिथांमोनखौ आं धन्यबाद जासि जोंनि मानगोनां आफादगिरि लोगोसे जोंनि स्टाफफोरखौबो निस्सय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै प्रेस मिट जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बे प्रेस मिटआनो जाहैबाय जोंहा BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो बिथाङा BPF निबो आफादगिरि बिनि सायावसो मोनसे जोङो प्रेस मिट लानो होननानै दिनै देबरगाव ब्लकआ नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। मानोना दिनै जोंनि देबरगाव ब्लक हिसाबै जोंनि समस्तियाव गासै 61,097 भटार्सफोर दङ। दा बिनि गेजेराव दिनै हाग्रामा महिलारिनि सायाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे आस्था दंमोन, सिमां दंमोन जे दिनै बिथाङा जिबायदि 17 बोसोराव चिफ जानानै खामानि मावबोबाय थादोंमोन थिग दिनै जेननायनि उनावबो बिथाङा सेकेन्ड पजिशनाव अर्थात मा होनदों बेरेखा हान्जा हिसाबै बिथांमोना स्ट्रंलि भाबै मा होनदों लानानै बिथांमोना दिनै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोङो देबरगाव समस्ति हिसाबै जोङो मोनसे दुर्बलताखौ जों नुनो मोनदों। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै एसेम्ब्लिनि मोनसे दिनमोन। मानोना थांनाय जेब्ला 2020 नि मा होनदों 20 नि जेब्ला 24 डिसेम्बरमोन बे समाव मात्र बिथाङा प्रटेस्ट खालामनायावल' बिथाङा फैदोंमोन। बिनि उननिफ्राय जेब्ला एसेम्ब्लि जादोंमोन बे एसेम्ब्लिया मा होनदों स्टार्टिं जादोंमोन जानुवारिनि 8 तारिख 2020 निफ्राय बिथाङा जानुवारि 8-20 तारिखआवबो बिथाङा फैयाखिसै। बिनिनो बिथाङा दिनैसिम दिनैनि बे 27 तारिखसिम बिथाङा गासै 6 बार बिथाङा BTC एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होयाखै। मानोना बिथांखौ जोंनि समस्तिनि गुटे रायजो राजाफ्रा गासैबो जनगोष्ठी मानसिफ्रा मोनसे बिश्वास मोनसे आस्था दंमोन जे हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै जों MCLA देरहाहोनायनि उनाव बिथाङा थांनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि समस्या जेंना जेंनाफोरखौ लानानै बिथाङा एसेम्ब्लियाव उत्थापन खालामगोन होननानै जों सानदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा होनदों जोंनि एसेम्ब्लिनि मिथिबायना पार्लियामेन्टारिनि माखासे सिस्टेमखौ बिथाङा सन्मान होबोआखै आरो मान होबोआखै। मानो मान होआखै जों बेखौसो प्रश्न सोंनो नागिरदों। ना बिथाङा प्रमद बर' बिथां दैदेननाय सासे चिफ थानायखाय बिथाङा बिनि खाथियाव थांनानै बिथाङा दिनैसिम गावखौ गाहाय जागोन होननानै साननानै बिथाङा बेबायदि एसेम्ब्लियाव बिथाङा आगान होआखै नामा? प्रश्न जादों जोंनिफ्राय रायजो राजानिफ्राय। दा बेखौनो आं बुंनो लुगैदों आरो जों बेखौ नायोब्ला बिथांखौ जोङो बेखौनो बुंनो सानो मानोना बिथाङा गादि लुबैया होननानै जों सानो। मानोना बिथाङा गादि गावल' सासन खालामोब्लाल' गाव सासे चिफ जानो मोनब्लाल' बिथाङा मा होनदों दिनै बिथाङा एसेम्ब्लिखौ थांनानै मर्यादा होनो नागिरो। दिनै बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ बिथाङा मालाबाबो मर्यादा होबोआखै। दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव गोबां प्रश्न दिनै ओंखारदों। मानोना जोंनि बे ओनसोलाव देबरगाव बायदि समस्तियाव थांनाय 15 बोसोर बिथाङा जि चिफ सासन लानानै खुंबोबाय BPF सरकार बे समाव जोंनि ओनसोलाव गोबां जेंना जेंनाफोरा बिथाङा मोनसेबो खामानिखौनो मावबोनायखौ जों नुनो मोनाखै। आरो दिनै बिथांखौ थेवब्लाबो बिश्वास खालामनानै जोंनि जनगणफ्रा 2020 नि मा होनदों BTC इलेक्सनाव बिथांखौ देरहाहोनानै दिनै बिथांखौ जों MCLA हिसाबै महरै बिथांखौ दैथायहरदोंमोन। नाथाय बे MCLA हिसाबैबो बिथाङा दिनै एसेम्ब्लियावबो थाङाखिसै आरो बिथाङा एसेम्ब्लिनि मर्यादाखौ बिथाङा सन्मान मान होआखिसै आरो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव जोंनि गांनाय उखैनायनि सायाव जेबो सिन्था खालामाखिसै। ओंखायनो आं बुंनो लुगैदों देबरगावनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै आं बिथांखौ बुंनो लुगैदों जे बिथाङा जुदि MCLA पदआव जुदि थानो बादोंब्ला बिथाङा थाबैनो जोंनि स्पिकारनि आखायाव बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ आरो गभर्नरनो बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ। मानोना रायजोआ जुदि रायजोनि खामानिखौ जुदि मावनो होननानै जुदि बिथाङा जुदि सौहैया माने बे जायगायाव थांनानै जुदि मर्यादा मान सन्मान जुदि होआखैब्ला जोंनो बेबायदि व्यक्तिनि आरो बेबायदि केन्डिडेटनि थाखाय जोंनि थाखाय गोनां जाया। दा ओंखायनो आं बेखौनो खावलायदों जे रायजोआ गोबां दुखु मोननानै दङ जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव।
मानोना बिथाङा दिनै जोंनि गोबां समस्याफोर दंमोन देबोरगाव बायदियाव दिनैबो एसेम्ब्लिनि जोङो सानदोंमोन जे दिनै बे 27 तारिख एसेम्ब्लियाव बिथाङा एटेन्ड जागोन नाथाय बिथाङा दिनैबो एटेन्ड जायाखिसै 6 बार बिथाङा एबसेन्ट जादों 6 बार बेनिखायनो आं सानो बिथाङा जुदि एमसिएलएनि मर्यादाखौ जुदि बुजियाखैब्ला बिथाङा दिनै जोंनि बिटिसिनि गोथार एसेम्ब्लिखौ जुदि बुजियाखैब्ला बिथाङा मा होनदों बे पदनिफ्राय रिजाइन होनायानो साबसिन होननानै आं सानो रायजो राजानि जानानै आं बे खोथाखौनो बुङो आरो आङो बिथांखौ मा होनदों सनमान होयो जोङो बिथांखौ सरगाबो होयो मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै 330टा गामिफोर दङ देबोरगाव समस्ति हिसाबै जोंनाव मा होनदों 330टा गामि दङ दा बे 330टा गामियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै रायजो जागासिनो दङ दा दिनै गोबां मानसिफ्रा जोंखौ बुंदों बाङालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों नाथ जुगिनि मानसिफ्रा जोंखौ दिनै बुंदों नेपालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों बेबायदिनो आदिबासि व्यक्तिफ्रा जोंखौ बुंदों दिनै बिथांमोना हाग्रामानि सायाव जिबायदि बिसास दंमोन बे बिसासा दिनै बिथांमोननि रायजो राजानि माने गोरबोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि जि मोनसे आस्था दंमोन जि बिसास दंमोन बे बिसासा दिनै गोमालांबाय मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि समस्थियाव फैनानै बिथाङा मालाबाबो रायजोनि सिगाङाव बिथाङा जोंनि मोननांगौ मोनैफोरखौ लानानै मालाबाबो मात माथियाखै ओंखायनो आं खावलायदों जे बिथाङा मा होनदों सनमान होनांगौमोन आरो बिथांखौ आं लुबैदों मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैदों बिथाङा बेरेखा हान्जानि जानानै स्ट्रंलि भाबै बिथाङा एसेम्ब्लियाव थांनानै मात माथिनांगौ अब्लासो जोंनि रायजो राजानि समस्या जेंनाफोरा लासैनो सुस्रांजागोन मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि बिटिसि एसेम्ब्लिखौ बिथाङा मर्यादा होआखै बिनि जाहोनाव बिथाङा थांनानै फंसेबो बाथ्रा दिनैसिमबो बिथाङा एसेम्ब्लियाव थांनानै खोथा बुंनो हायाखै खारना मा हयथ' बेखौ रायजो राजाया बुजिनांगौ होननानै आङो बयबो सानो दा ओंखायनो आङो बेखिनिखौनो खावलायबाय दा दिनै जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै मानोना जोंखौ रायजो राजाया भरसा खालामो जोंनि गेजेराव गासै 61,097 भटार्सफोर दं बे रायजो राजाया जोङो आसा खालामदोंमोन आरो बिसास लादोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङानो मोजां सासे दैदेनगिरि होननानै नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय बिथाङा सासे पावार लुबैसुला सासे बिथाङा गारि लुबैसुला होननानै जों सानो मानोना बिथाङा जुदि पावार लुबैसुला जुदि नङामोनब्ला बिथाङा दिनै एसेम्ब्लिनि मान सन्मानखौ मर्यादा होनानै बिथाङा दिनै थांगौमोन आरो जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायनि सायाव बिथाङा दिनै मा होनदों सन्मान होनानै जोंनि थाखाय बिथाङा मात माथिगौमोन सरकार हिसाबै जोंनावबो थाबाय मानोना हाग्रामा महिलारि बिथांनिबो दिनै दायथ' दंमोन मानोना बिथाङा जि खामानिफोरखौ दिनै सरकारा जुदि मावनायाव गेजेन जादोंमोनब्ला बिथाङा आसि थुनानै रायजोनि जानानै खोथा बुंनांगौमोन अब्ला बेहाय जोंनिफ्राय साबसिन आरो जोङो जेरै नोंथांमोननो आं फर एग्जाम्पल होनो सानदों मानोना तुरुन गगैआ आसामनि खेबथाम चिफ मिनिस्टार जादों आरो बे आसामनि चिफ मिनिस्टार खेबथाम जानायाव बिथाङा जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला बिजेपिनि सासनाव चिफ मिनिस्टार जादोंमोन अब्ला बिथाङा एमएलए जानानै एमएलए एसेम्ब्लियाव बिथाङा फैनानै माखासे साजेसन होदोंमोन मानोना बिथाङा माबोरै मावनांगौ माबोरै मावनाङा गावनि मोन्दांथिफोरखौ बिथाङा एसेम्ब्लिनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव रायजोनि समस्याफोरनि सायाव बिथाङा जेब्लायबो एडभाइस होनायखौ नुनो मोन्दोंमोन थिग बेबायदिनो जोंबो लुबैदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै एसेम्ब्लियाव थांनानै जोंनि प्रमद बर' बिथांमोनखौ जोंनि सरकाराव थानाय माखासे इएम एमसिएलएफोरखौ बिथाङा एडभाइस होनानै जाहाथे खामानि मावनायाव जों स्मुथलि मावलांनो हायो आरो साबसिनै जों डेभेलपमेन्ट खामानि मावलांनो हायो बिनि सायावसो जों बिथांखौ आसा खालामनानै दोनदोंमोन थादोंमोन आरोखि